Hello लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय नै दा सिखारलायबाय आङो सोरांलायबाय ब्रा मोनायाव उन्दुनो हाखायाखै कारेन्टआनो गैया हरसे टाउनावबो बेबायदि कारेन्ट थाङोबालाय मा जाबावगोनसि इनभार्टारबो लाथ'वाखै जोंहा बेयाव थालायखायनो जायगा थाइसेयाव थाबासो लानाय जायो थानायबो जाया नालाय बेयाव ओंखायनो सोरांलायबाय नै आंहा दै लोंसैलाय फुंनि नै आंना फुला जा मोजां जानानै थाबाय दै होबाय थायो नालाय बिसोरो बारा थाग्राफ्रा एल'भेरायाबो नै जा मोजां जाखाबाय आंना एल'भेराखौ मोजां मोनथारो आङो गायनानै लाखाथारो मोखांबो एसे सुयो मालाबा लोङोबो आङो बेखौ साफा मोनो मोजां जाबाय बोखानांगौ गोजौआवसो मोजांथार नै लोगोफोर खामानि मावहांलायबाय जोंना जा लेथें फिथेंनो माला हाबावगोन बे न'खौनो जारलायानो जुर गैला जोंनि गामि उदांस्रि नोगोरखौ गोदोनिफ्राय एसे देखायनोसै नोंथांमोननो नै लोगोफोर दा आङो टाउननि न'आव दंफैयो लोगोफोर एसे न'बो खामानि मावहोनो नागिरदों नालाय न'खौबो मिस्ट्रिफोर सोदों ओंखायनो नै जोंनि उदांस्रि नोगोरखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोननो नै लोगोफोर आंना न' खाथिनिया पड़ोसिनि न'आव जा मोजां गया आंनि न' खाथियाव जा मोजां गय दंखायो जा समायना नुखायो आं बिसिनिखौ मालाय हायाबो एसे बुरजा नालाय बिसिना स्पेसबो थादों नै जा मोजां गय सारि गायना लादों ओंखायनो गाहायावनो थायदों गयाबो नै बेनो जोंना उदांस्रि नोगोरा बे बिहावनि न' जोंनि खाथिनिया हौरै गौरां हटेला ओमफ्राय बियो आब' रियानि न' बैथिंजायना अखा हानायखाय जा मोजां नुखादों सोमखोरनो मोनायावसो उन्दुनोनो हाथाराखैहाय लोगोफोर नै बे गोजौनिफ्रायनो लिरलांनांगौ दिनै प्लास्टार खालामनांगौ बेखौ गोजौनिफ्रायनो होखानोसै नङाबा लेथ्रा जायोनो फिनिशिं जाखाबाय बेनिफ्राय आरो गोजौआव गैखाला नालाय जोंना ओंखायनो बेनिफ्राय बे रबिराम नार्जारि सारनि जा गिदिर बानायगासिनो खुन्थिया जाजोब्बाय दा जा लेथ्रा जाजोबखायोहाय लोगोफोर खामानियानो माला हाबावगोन लेथ्रा मोनजोबो जोंनि थांबाय नालाय एसे साफा नुबाय नाथाय नै दा कारेन्ट सोनांगौ बानायगासिनो बेखौबो दा बेबायदि खालामनानै लाखाजोब्बाय दिनै मैयानिफ्रायनो मावफैदों बिसोरो खिरखि बानायग्रा मिस्ट्रिफोरबो फैनानै दंफैयो एसे नायनोसैलाय आंनो बिसोरखौ दंफां होआखै नालाय जोंहा एलुमिनियामसो होगोन दा हनै सुगासिनो दङ बिसोरो दा नै आङो टाउनाव दसे थांनोसै सान्दुङानो जि दुंखादों नै ससे थाबायलांनानै रिक्सा गाखोहैनोसै
रिक्सायाबो गंसेबो गैया नै लोगोफोर नांगौबा मोना रिक्साखौबो नाङाबासो एभेलेबेल थांलाय फैलाय जायो थाबायलांनांसिगोनसो साथाबो लाबोनो बावबाय नै सान्दुङाबो थिं थिं जि खाख्लबनानैसो थाबायलांसां गारियाबो गैया जोंना पान्जाबाव लांबाय नालाय गारि गैयाबाथाय जारला जाथारो माथो ओरैनो फंबायनिखौ सालायोमोन दा फंबायाबो फैनानै दंफैयो ओंखायनो गैया गारियानो Ini main Dokman Bay lokapnya. Dokman pilih yang riksa dah. Dari riksa Manbai nai lokaperangnya datang gasnya. Kepsenya parlangan tangkane sih riksa jengnya. Ore parnas nalai ngai kamania. Overbridge Manbai lokaper. दा आङो बायनांगौफोरखौ बायखांजोबनानै खामानियाबो जोबखांबाय जे खामानियाव फैदों बियो दा थांफिनगासिनो दखानफोराव खेबनाय जायासै लोगोफोर मार्बल्स हाउस दा आङो नै बेयाव टाइल्स एसे नायनो फैबाय लोगोफोर गाहाय ना गोजौआव कमप्लिट जाखो बाजै गाहाया हो ओमफ्राय बेखौ बसायग्रोजोबखानोसै आरो औ गोजौ जायो बेखौ होबा ए अबेया सोब बुस्थुआनो दा अफारावबो दङ टाइल्सआबो नुदों आरो भैया अभी मेरा टाइल्सखौनो माखौ होनो माखौ मानोसो मोनबाय नै आन्दायजोब्बाय नैबे वालनि माखौ लाबा मोजां जागोन नैबे फ्लरनि ओरैनो बारा जानाय नङा माखौ लानांगौथाय मोजां नंगोन ना कालारा आं थाइजौ बायनानै लाबोदों 50 थाखा केजि होननायखौ लानानै फैदों थांगोन होनखादोंमोन ना आरो सिमेन्ट दंबावो बाला दंबावो दा नै जोङो टाइल्स नायखांनानै नैबे बिसालखाथिनि दखानाव एसे माबाफोर जानो फैबाय दा नै बेयाव उन्दैफोरनो एसे मम' लानानै थांसै बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय